गोजोननाय थाबाय बालाकुर गामिनि बानेस्वर आदा जोबोद गोजोननाय थाबाय आं तामुलपुरनिफ्राय फैदों तामुलपुर जिल्लानि आं सासे खेतियक आंबो बिदिनो आबाद मावनानै न'खर सालायलांनाय आंबो सासे खेतियक मानसि बिथां आबादारिजों बालाकुर गामिनि बागानपारा जिल्लानि बियाबनि बालाकुर गामिनि बानेस्वर आदानि न'खराव एबा गामियाव फैनानै आं बिथांनि बागानखौ गिदिंनानै नायबाय जोबोद गोजोननाय थाबाय बैग्रि दङ थाइजौ आपेल बिबार बागान मुदुफुल बायदिसिना बैग्रिनि बायदिसिना जोलैनि फिथाइ नुयो बिथांनियाव आपेल बैग्रि दं बायदिसिना मुंनि बैग्रि दं आं बैग्रिनि मुंफोरखौ बावबाय नुनानै गोजोननाय थाबाय बायदिसिना बिबारजों बुंफबना दङ बिथांनि बे बागाना आं नुनानै जोबोद गोजोनबाय फैनानै धन्यबाद होबाय बिथाङा बिदिनो आबाद मावनानै बैग्रि फिथाइ फाननानै फिथाइ सामथाइ फाननानै गथ' गथाय फरायनो होनायनि लोगोसे न'खरखौ गोजोनै गोथारै बिसि फिसाय अनलायनानै बे खरसाजोंनो आलो गोजोनै न'खरखौ दैदेनलांदों आं नुनानै धन्यबाद होबाय बिथांनि खेथिखौ नुनानै आंबो गोसो मोदोम जिउ बावनानै गोसोआव जुना लानानै आंबो जाहाथे बिथांनिफ्राय सोलोंनो हायो बेखौनो बिथांनिफ्राय गोजोननाय थानायखौ बावनानै खुलुमनानै आं बिथांनिफ्राय बागाननिफ्राय दा बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय बारी